बिखाया खोमसि हरनि उना सानजायो खोदांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगोन सानजाहा आलायारन फैलाव बिखाया खोमसि हरनि उना सानजायो खोदांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगोन सानजाहा आलायारन hali dawo bilangba pere sikidiya bidesbai sena paisaliyo khamsiya gemerlangba failau bikhaya khamsi horni una sanjay खोदांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगोन सानजाहा आलायारन आदाया सुमफ्राम फिथाइ जानो आं जाया मानो आं जानो बादों जायाब्ला आं गाज्रि मोनगोन मानो ओरैनो मानो ओरैनो नों मानो बिब्दि आब्रा खालामनो हामा मानसिफ्रा नुब्ला मा साननो नों मानोथो आं फिथाइ होनायखौ जाया बिदिब्ला नों आंखौ गाज्रि मोनो बेवहाय मोजां मोननाय गाज्रि मोननायनि मा बाथ्रा दं बुंबायना आं जानो बादों होननानै नङा नों आंखौ थगायदों नों आंखौ गाज्रि मोनो बिनिखायनो एरा एरा खालामो बे गाज्रि मोननायनि बाथ्रा नङा बिनानाव आं नोंखौ बोरै बुजायबावनो हट बिदिबा जानोसै आं बा बेसे समायदों आंलाय सानदोंमोन दैनि नाया दैखौ लोंनो रोङा नाथाय दिनै गोमबोर जोहोलावनि आखला नंखाय फोरमान खालामबाय आब' बिनि गोसोआ माने एफा गाज्रि आंनि गोसोआ गाज्रि ना नोंनिया गावनि गोसोआ गाज्रिखायनो जेरावबो गाज्रिखौल' नुयो सिखमानो दाना जाहाय हिनजाव लाजिनोबो रोंला दाहोनाजों गुलि गुलि खालामनो बादावलि सुनसिनि हांमानि दाया मा हायना दाया बेनो नोंनि गोदै रावजों फाव फान्दायनायाव बिनि गोसोआ फाग्लि जानो हमदों हायना बा एसे दोहो दाहोना बारायानो आंखौ मोनबारो माहाजोननि फिसाजोखौ रागा फोजोंलायनो हाथारबाय नाथाय गावखौनो बावनानै दाथां गोमबोर नों जोंनि सासे दाहोनाल' नङा नों सासे बान्दासो अबाय गोमबोराफाया दहाय मा बुंलांखो थाखाखौ माहाजोना हरथ'नो हानाय नंलानो
नोंखौसो थांनानै रायलायहैनो थिनदों गाव खनले खनले बुंबाय थानो लाजिबायनो लाजिखागोन लाजिनायनि बाथ्राखा आं मोनसे खोथा सानबायमोन अबाय मा खोथा हाखौ थारला थुरला फानखानायानो साबसिनसै नामा फानामा गोदो जा फानबाय दा बे एसे आद्रा थानायखौबो फानजोबनानै माबोरै जानो फाननोथ' नांलिया बेखौ आंबो बुजिगौ नाथाय सुख'नायनि राहायानोथ' जानानै फैया बोरै राहा गैथ्राब्ला माथो खालामनो गाबखौब्ला मोनबारु माहाजोना एसे अना बि जोंहा माथो गोमबोर आफाखौ माहाजोन बोराय बुरिया अनसोगारोनो अननायालाय अनो मालाय बादि नङा अब्लालाय मानोथो इसिबां जिंगा सिदों जिंगाखौ सिथ'ला दे आं गाबोन अखानायब्लानो मोनबारु माहाजोनाव थांनानै 500 रांखौ बिस्राहैनोसै मा जालाख' मा खौरां नोंजों एसे बाथ्रा दंमोनलै आदा मा बाथ्रा एसे रांफोर हरथ'बावनो हागोन नामा बेखौसो बिनो फैदोंमोन आं रांनि बाथ्रायानोथ' जादोंलै जालाख' हराब्लाबोसो जाया हरब्लाबोसो आख' फाख' थेवबो बे खनसेखौ खुनु मथे अनबावदोलै आदा आं आरो बिनिफ्राय बिथारनाय नंलिया रांखौथ' हरनो हागौलै जालाख' नाथाय नोंनि हा सुखुनायासो जादों बाथ्राया नों बेबादि लादेरबाय थायोब्ला नोंनि हा सुखुनाया माबे जुगाव जाबावनो आं जारलाखौनो उथ्रिनो हाथाराखिसैलै आदा लांदेरा नंब्लाबो लांदेरबाय थानांगौ जाबाय बे गुजुनाय बेमारानो आंखौ जोबोद नाख्रेबथारबाय दा बेखौ नायजानोनो एसे रां नांबावगौ जानानै दङ हाब नोंथ' गुजुनायल' नङालै सब बेरामानो नाख्रेबसिगोन नोंसोर आग्ला जेरखम मालायनि बाथ्रा लानानै दै गुदुंजों मै होबाय दाखि मोजां जाबावगोन बेफोर थांखांनाय बाथ्राखौ बुंनानै गोसोआव दुखु दाहोसैलै आदा आं जा भुगिनांगौ भुगिथारबाय मा रायखाङालै नोंसोरनि आखल आखुआवनोथ' रायखांनांगौ जानानै फैयोलै नोंसोर जेरखम गाव गावनि देहायाव बेराम सोनानै लायो हारि आरो माहारिनि देहाखौबो बेबादिनो नोरजिया खालामो नंगौलै आदा नाथाय मा खालामनो गोदो सानस्लाबनो रोङाखिसै थेवबो बे खेबसे अननानै खुनु मथे 50 रां हरथ'दो आदा आं नोंनो रां हरनो हानाय नंलालै जालाख' मा 50 रां थाइसे रांबो हरनो हानाय नंलिया नों दोन गुबुनाव मा राहा खालामो खालामहैदो दहायलै आदा दहाय नों बिदि दाबुं जेरै अनबोदों दाबो बेबादिनो अननांगोनलै आदा आहा आं नोंजों हारोंलालै जालाख' नोंखौ गोदो अनबोदावनानैनो आं गोरोन्थि खालामबाय थांदो थां आं दा गोमबोरखौ हैहोसिगोन ओइ लोगो मा जाखो नों मा सानदों मा साननो जेबो सानाखै मानोथो सिरि बाथ्रा बुंदो नों बुंग्रो आंहा जेबो बाथ्रा गैया आंहाबो जेबो बाथ्रा गैया नों बुंग्रो बिदिब्ला आं बुंग्रोनोसैथ' बुंग्रो आं उनाव बुंगोन आं मा बुंदों नायहरनाय बैथिं नायहरनाय नुहुरबाय सोर बिलाय गोमबोर जोंनि दाहोना दाहोनाल' आरो जेबो नंला दाहोना नालाय दाहोना आरो मा जाबावनांगौ सिरि थादोहाय लोगो मानसिया खाथियाव सफैबाय नोंसोर बेयाव मा खालामदों हांमा आं बै न'थियाव औवा बुरखा दाननानै लायनो बिदिब्ला नोंसोर दा थांदो दे हांमा आं थांदिनि नों गाज्रि जाथारबायहाय लोगो नों आंखौ जंखायोल' नों आंखौ गाज्रि मोनबाय लोगो बिलोगोजों बिलोगो जंखायलायाब्ला सोरखौथ' जंखायबावनो नों गोमबोरखौ मा सानो लोगो आं बेखौ अननो ओंखारो लोगो जों बायदि फरायनो मोननाय मोनब्ला बेयो बेबादि बैनाय दाहोना जानांनाय नङामोन सिबाय खाफालानो जोबोद गाज्रि नंगौ लोगो थु लोगो थांदिनि गोबाव जाबाय थौ
Who is he? Servant, a bounded lever, banda, foreigner winner. Gumbar ada? Hangma, आंलाय बेखौनो सोरबासो सानदोंमोन. सोरखौ नङामोन? आं बादिहा सोर थानो हांमा? मानो? नों मानसि नङा नामा? मानसिब्लाबो बै बोहैलांनाय दैसाबादि आं उदां नङा हांमा. आं बान्दासो. दाखालि आब'नि आखलाव नों गाज्रि मोनदों नङासै? आं बादिहा मोजां मोननाय गाज्रि मोननायनि मा बेसेन दं हांमा? Hai Marki! Oh! Mari खांग्रा बे दुमब्रालाय बा! नोंनि लोगोफ्रा ना गुरहैजोब्बाय. थांदो हांमा. थांनोसै बिदिब्ला. आफा, नों माब्रै दङ? थानाय नंला आफा. बिदि दा बुं आफा. नोंनि हायाखिसै आफा. आंनि बर'नि थाखायनो नों बैनांबाय खोमा आफा. गोमबोर आफा. मायै? नों होनलाय बैसागुआव हांमाजों माबा स्रोद रायलायदोंमोन. बेफोर बांसावनाय बाथ्रासो आयै. बाथ्राया फैखा एबा थरानो जा. गलाम जानानै आखाइ गोलाव मानसिनि बिलाव नों ना बोननो दाना जा. आ थांनांगौ जानायखौ नोंहालाय? लांदां फारायाव थांनो आफा. सोर दं नोंहालाय लांदां फारायावलाय?
हारासोन्दिंनाव बिजा गांसे दंहैयो बेखौनो लायनो नोंना खामानियानो हौवाफोरजोंल'सै मा जाबावनो नोंसोरजोंलाय आफाया आंनि दायखौल' नुयो नङासै हांमायाबा दायफोर थाब्लाबो सना फिथर मा खालामदों हांमायालाय नोंनि अननायजों गोथेनाय मेगना बहा नुनो माब्लाबा गोमोर बान्दाजों खारलांब्लासो मेगना गेवगोन नोंहा आंखौ बुब्लानो हांमानि गोसोआ रोजोब जाफिननाय नङा आफा नै हामफे मानो आमाय बहा थांदों नोम्मानियालाय आलासि जाहैदों आमाय रावबो मानसिया थानाय नंला बिसोर बिमाफ्रा मा मावदों फिसाफोरखौ सिला सारदों ना नेवलाय बारसिनदों बेफोरखौ नोजोर होनो नङाब्ला मानोथो बिमा दायखौथ' आंनावल' नुसै नोङो मानो नुवा नों मोजांब्ला फिसाफ्रा मानो गाज्रि जानांगौ फिसाफ्रा आंनिल' खोमा नोंना बिदिनोसै बाथ्रा फंसेखौनो रायलाय जाया हामफे ओंखामा मोनबायबा बे लावदुममोननो फोरना होदो दे लावदुम मानो मोनाबाव गोमबोरा बबाव थांदोंलाय जानले दहाय फुङाव न'आवसो थांनो होनदोंमोन न'आवसो थांमारबाय होनदां गोमबोर मायाव नों सेंग्रा देरबाय संसारनि माया हाबबाय नङासै बेफोर गासिबो नोंनिनो अननायाव आयं होमबा नों आंनि अननायखौ मानोथो गोथै होनो सानख' माब्रै आयं माब्रै नों नेहा गलाम जानानै अख्रांनि हाथरखि थुग्लायनो सानदों नों बान्दाथारानो आंनि अनजालि फिसाखौ हास्थायदों आंनि साव जानानै आंनि साव खिनि सेर बागायदों आयं नोंहा दिनैनिफ्राय आंनि न'आव ओंखाम गैला नों ओंखारलांदो दानो आयं बोसोरथामनि मादाव हाखौ खारिज खालायाब्ला रक खालायनाय जासिगोन हांमा आबौ नों सासे बान्दानि थाखाय माने एसेबां राहा आगै बान्दाया मानसि नङा नामा आबौ बान्दाहा जिउ गैया बान्दाहा हाबिरास गैया नामा गोमबोर थायो हांमा नों बेबादि समाव आंनो दायनिगिरि जाबाय मादै आंनि बोदोर गोसोनि बोदोर हास्थायनायानो आदा गोमबोरनि थाखाय सिनाय जाबाय जानो गोनांखौ रावबो हमथानो हाया हांमा जोंनि जिउआनो अरायबो बरादजों नेवसिजानाय जाबाय आंखौ निमाहा होदो मादै गोजोन जाथों नोंनि जिउआ आदा गलाम गोमबोरा नों बायदि हाथरखिखौ थुख्लायनो हाया हामा आदा आयो गसाय नों जेबो जिंगा दासिले आदा हाखौ नों मोनहैया जादों दागि हाया फाक्का नों जेबो दागिथार नों खालि आंनो 500 रांल' हर हाया फाक्का जिंगाखौथ' सिनाया सियाखैमोनलै फंबाय नोंनो हरनो थाखाय 500 राङाबो थियारि जाबायमोन नाथाय आरो माबाव आदा 500 राङा जगार जाबायबालाय माखौ साननांगौ दंबावो बे 500 रांखौ मानो हरनांगौ आगै बेखौ हराब्ला जाया हाग्राबारि हाब्लाबोथ' बिगोमा दं बेफोरखौ ओरैनो मोननो लुबैबालाय मारै जानायखो अफिसनि बाबुफोरनो होनांगौ जाहैलै मादे आरो गुवाहाटि शिलंआव थांनानै मन्त्रि MLA-फोरनो हा हगारनो थाखाय आर'ज गाबहैनांगौ जायो आरो बेफोराव लामा थाबायनो थाखाय खरस नाङा होमबा
बेथ' नंगौ बेखौ आं जेबो सानाखै हा गोदानाव खालांनानै थाहैजेननायासो जादों बाथ्राया आं दि दा बे 500 रांनि अनगायै हजों नांहैगौ रांफोरखौ जगार खालामनो हायाखै नों बेखौसो सानदों बेथ' जेबो गोब्राब बाथ्रा नङाना आदा खोनासं नोंहा बहाय जा एसे हा हु दं बेखौ माबार थाब फानदो आरो बे फाननाय हानि रांजों दावगादो थाखानाय हा हुखौ फाननानै उनाव लांदा खान्दा जाबालाय आगै हजों थांनानैबा मा जायो मा बेरो जायालै बाजै जाया जेबो जाया आं बुंखायाखै होनबा आं दं हा आं थासान्दियाव नोंसोर माखौ गिदों हा आदायानोथ' हाखौ नायनानै फैखायाखै होनब्ला हा माबादिथो नुबो हाखौथ' बासिनो हायालै फंबाय हाया जोबोद मोजां आरो गुवारथार हासार गोनां फैलाव हा जाथारगोन बिदिब्ला एफा मोजां सुजुगखौ नोंसोर माब्ला मोनबावनो आरो बे बोरायनाय हासार गैयै खलसिल' हायाव बेसे गोबाव नोंसोर रायजो जानो हानो फालाय गथ' गथायनि इयुनखौ सिन्था खालायला आं बिनिखायनो रिजार्भनि हा गोदानाव खालामनायनि बाथ्राखौ साननांगौ जादोंलै फंबाय बेवहाय माथो खुथार मावबाबो जेबो आबादखौनो खालामनो हाया आरो हायाबोथ' एसेल' जाबाय फुवारनायनिबोथ' जेबो राहा गैया होमब्लालाय बाथ्राफोरखौ मानोथो फोलावबावनो हा हुखौ फाननायनि लाहार फाहारखौल' माबार खालामदो हा हुखौ माबार गोख्रैनो फाननायनि गाबोन समफोरहा लागायनो गाहार नागिरदो दे बिदिब्ला फंबाय बिदिनो जाथोंसै आं गाबोननो गाहार नागिरनायनि लाहार फाहार खालामनोसै खालामनायालाय माब्लाथो थांलायनांगौ जाखो आगै हप्ता खनसेनि मादाव लोरिदो हाबाब इसिबां हाखा दावरा खालमासि खालामब्ला जाया नोंसोर मिथियालै बाजै हा नायग्राफ्रा बेसेबां होंगो दोंगो रिजार्भनि हाखौ जाय आवगायाव थांनानै आवग्रिहैनो हायो बेनो बिगोमा जायो नाथाय मोनसे बाथ्रा जाबाय नङाना मा बाथ्रा खालांनानै जों बबाव थाहैजेननो न'खौथ' लुहैखानाय जायाखै मानो बे आंनि फामनि न'आलाय माथो जाखो बे नों हा नायनो थांब्ला जों सानैजों जिरायनाय बै दैसा सेरनि न' देराया हा लुनो हासान्दि बेवहाय थाहैथ'दोब्रा बिदिब्लाथ' हामबाय आगैया अननानै बेवहायनो थानो होबायब्लालाय बेखौनो खालामनांगौ जाबाय खुनुमथे बेवहायनो एब्रेनानै थाहैथ'दिनि दे बिदिब्ला खोथा बाथ्राफ्रा बिदिनो जाबाय आंखौ बिदाय होदो आंहा थांनो समा जाबाय र' फंबाय रथ' बाबु बिमा नै फंबाया थांनो ओंखारबाय दाखालि आं नोंनो दोननो होनाय बे 500 रांखौ लाबोनायसाय हरखा गारदिनि न' फंबाय साननानै लादो जागोन आदा जागोन हा सानखानाय थाखायालाय बहा गोमानो बाजै बाबु थांनोसै दे बे संसारा गैया दाबायारि नोंहा रावबो गैया बे संसारा गैया दाबायारि नोंहा रावबो गैया
नागारनानै खननाय साननाय नेवसिनानै जावलाङो जिउ दियाखै हारसिङै गोदाव सोराव जोनोम खुरि नागारनानै खननाय साननाय नेवसिनानै जावलाङो जिउ दियाखै हारसिङै गोदाव सोराव बे संसारा गैया गैया दावबायारि नोंहा रावबो गैया सौफैमारबाय सौफैबाय फंबाय नै खामफ्लाय लाबोनायसाय जदो फंबाय जागोन दे जागोन न'आवबो मानसि गैयिलाय हाग्रा रज'बाय लासैनो उनाव फोसाबना लादो गिनो नाङा आं दं दे दे नोंथाङालाय बबेनिथो जाखा आं आमलायगुरिनिमोन नोंथां बोरैथो खारबोलायनाय जाखो हा हुफ्रा जाखाबाय था जानायाथ' जानाय बादियानो नोंथां माबोरैलाय जोंहा फंबाय गुनजेरानो थि खालामखानाय बादि दैसा जोंनि बै आवजार गुदिखौनो आंनो थि खालामनानै होनो होननानै बुंखाबाय नायखांबायबो आं बेखौसो गुनजेदा बेखौनो नोंथांनो होनो होननानै बुंदों औ आरो बेखौनो बाथ्रायाथ' बोरैबा जाबाय माब्रै बे हायाथ' आंनिसो नोंथांनिसो बिदिब्ला नोंथाङा थगायजाबाय गुनजेदा नोंथांखौबो अरबावबाय गुनजेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै पे
जोंपुरी साबसिन हामसिन हास्थायनानै सुखुनि जिउ नागिरनानै सफैदोंमोन गुबुन रायजोआव जानांबाय नों आनि थानि साबसिन हामसिन हास्थायनानै सुखुनि जिउ नागारनानै सफैदोंमोन गुबुन रायजोआव जानांबाय नों आनि थानि बे जोनोमा गैया गैया दुखुथिया नोंहा जोंपुरी दुखुथिया नोंहा जोंपुरी नोंबो एसेबो गोसो होआखिसै नालायब्रा आं बादि नाला मोनैया माब्रै होनोब्रा फंबाय बाथ्रायाथ' नंगौ नाथाय आं मालाय बेसे खालायबावनो माबाफोर राहाफोर दंब्ला खालामनानै होदोलै आगै आं हजों नांगौब्ला बन्द होनाय हाखौनो फानगोन राहाया जेबो गैला आदा आरो बे नों मावनानै जाथ'नाय हाखौ आं फानबाय औ माबा होनदोंमोन देवानि बाबु माबा होननोसोनो जाबायफा आं बुंनाया मामोनलाय बाथ्राया नोंसिना बिदिनोसै नांगौब्लासो देवानि दिअ' साहेबजों जेब्ला मैदेर लाना गाख्रेब होफैजागोन होमब्लासो बदा मोनगोन आंहालाय मासै थाखाया आर माखौथो बुंखो आंलाय माहाजोना थाखाखौ हरथ'वाखैलै देवानि बाबु जेब्ला थाखा मोनो होनब्ला हैगोन आं मानि थाखाब्रा लखब माबालै दाख्लै दंफां दाननानै हैनाया हमजानायाबोलै होथारनायनि थाखा नांगौ जालायबायब्रा हाब बेबादि खामानिनि थाखाय गामिनि मानसि जानानैबो बिगा बिगा मुजिरा बिथारोना बियावला माजोंथो जानो बिलाय जौयै बेदरै बुंनोबा मोजाङै बुं बाथ्राखौ नोंहाबोथ' बखिया दंना ओइबार जुदि होजोबनो हायाब्ला नायगोन आं नोंखौ बबे हानि बखिया दे नालाय बबे हाखौ होआलाय नों आंनो मा होआखै जाखो दा बबे हायावथो मावनानै जादों बे हाया नों होनायसो बे हाया नोंफानि मा गभर्नमेन्टनिफ्राय इजा लाखायामा हा होनो हाग्राब्ला जालाखौ मानो सोलिखो माथो मोखां नायबावखोब्रा होथारदोलै मासलिनियाखौ बुसा मासलिनि हामा होथारदोलै खारना बिलाय होथार सराखौ होथार बै मानाखौ आथियाव थांसै फैदो फैबायसो नामाब्रा हाफि मानसिफ्रा थैयोलै थु गोबावसो जा
निजोम समाव जाखांफैयो गोसोआव महरा बेरखांफैयो निजोम समाव जाखांफैयो गोसोआव महरा बेरखांफैयो बावनो हाया आं नोंखौ बावनो हाया आं नोंखौ बावनो हाया निजोम समाव जाखांफैयो गोसोआव महरा बेरखांफैयो बावनो हाया आं नोंखौ बावनो हाया आं नोंखौ बावनो हाया निजोम समाव जाखांफैयो गोसोआव महरा बेरखांफैयो बावनो हाया आं नोंखौ बावनो हाया आं नोंखौ बावनो हाया होबोबाय आफा जेरै होबोनांगौ ओरै होबाय बैसागुनि जौ बिदैया गैलामोन नालाय दोनखानायानो थाया जाबाय दा बेदरजों लोंब्लानो जाबाय नै हाम्फे हाम्फे नै नों दानो खुरै होफै थेंक इउ आइ आदा नै दैया yes लावो हाम्फे Kali, Mandai. What a fake. She a fake. Ada. Good time. माथो दुखु गोनां थारलै फंबाय नोंनि जिउ खौराङा बेसेबां जाखो नों बे हटेलाव
बोसोरसेयानो जानोसैलै आदा बे हटेलनि खामानिखौ नागारबायब्ला देनां आंनाव फैदे मिथिबाय आंना गामिया खाथियावनो बै आदाबारियावनो जागोन दे आदा थादोलै होनबा दे आदा Cabin number 1, rupees 15. फै फंबाय फै बै बेन्चआव जिरायहैदो बेयावनो जागोनलै आदा सोर जाखो बियो दाखालि आं बै हटेलाव लोगो मोनदों होननानै नोंनो खिन्थानायालाय मुङा मामोनलाय फंबाय नोंना गोमबोर औ गोमबोर माथो गथ' होननायालाय सेंग्रा गिदिरथारलाय हा हटेल बयमोन नालाय गथ' होनबाय बयमानि गथ' नङा होमबा फामानोथो गाहायाव जिरायबाय थाखो गोजौआव जिरायफैदो ना जागोन बाजै नोंहा बहाबा थांनांगौ होननाया सम जायाखै नङालायनो बावनानैसो दं आं गोमबोरा जोंनावनो थाथोंसै नों जिरायदोलाय फंबाय नोंहा रावबो गैया आगै दङ बाजै आइ दङ गामियाव जाबाय बैराम जाबाय मादै नैबे गोमबोर दिनैनिफ्राय जोंनावनो थासिगोन नों थांग्रा न'आव लांफादो थांदो आगै थांफादो फैदो गान्जा फाना मोनाबो हले आंलाय दिनै फाग्ला फाग्लासै आरो मा आं ओंखारनायखौनो बहाबा हाबदों जागारलायबाय नोङो फाग्ला फाग्ला नोंनि मेलेमाव मेलेम दं ना गोबोरखि दङब्रा मेलेमानो गोबोरानो मेलेमलै बाहाय आंना हाबदों ना ओंखारदों ना हरनाय था आं बुंनो हाबदों आं बुंनो हाबदों हाबाखै होमब्ला बै बाबुनाव थांनांगौ जाबाय दे बिदिबा बाबु बाबुआ क्या बाबु बाबुलै बे साना हाबदों ना ओंखारदों जाखो बे साना हाबदों ना ओंखारदों आंबो गामियाव नङालै बे गामियाव साना हाबदों ना ओंखारदों आं मिथियालै ओइ गोमबोर मानो बाजै हा नोंहा सानथिं बाथिं खामानि मावब्ला जाया आदायानो थिनलांदों थिनलांब्लानो मावनांसिगौ दा बेलासिफ्राव मावब्ला मा जायो दा बेलासियाव आसुबिदा हैथारनांगौ नों माबादि मानसि गोमबोर सान्दुं मिन्थिया अखा मिन्थिया फुं बेलासि सानसु बेसे मावनो हागौ नोंलाय मावाब्ला बोरै मोनजानो बाजै सानसे नों बेबादि मालायनाव सेवथाब फोनथाब मावनानै जानो नोंलाय आंहा माथो राहा दंबावो बाजै राहा आं नोंनो मोनसे राहा होनो हागौ नों आंखौ थगायाब्ला बाजै बाजै नों आंखौ बेबायदि सानोब्ला दानो होखारहर बाजै आं गावनि बिमा बायदिखौ मानो थगायनो बाजै खोनासं आगै बै बिलो सेरनि थुरि बागानखौ नोंदाया आंनि मुङै लिरनानै होखाबाय बे हायाव नों दा जेसे गोबाव हागौ एसे गोबाव मावनानै जा बाजै नों आंखौ बेबायदि सानोब्ला दानो होखारहर बाजै आं गावनि बिमा बायदिखौ मानो थगायनो बाजै खोनासं आगै बै बिलो सेरनि थुरि बागानखौ नोंदाया आंनि मुङै लिरनानै होखाबाय बे हायाव नों दा जेसे गोबाव हागौ एसे गोबाव मावनानै जा बाजै हेंकाप लगाओ बदमाशफोर Sir, this is the last. आं आरो मावथारला न' इउ आर एन्टि ससियेल नोंखौ साजा होनांगौ थौ थानायाव
बिसोरनो सार क्रिमिनेलफ्रा बिसोरखौ लकालाव सोनानै दोनहै What a beautiful scene. बेसे समायना. Wait. नोंसोर दसे गसंथ' आं नोंसोरनि फट' खेबनो. हेल' नोंनि मुङा मा? आंनि नामा हायनास्रि. नोंनियालाय? आरो नों बबेनि? आंनि मुङा जोंदाव. आं बम्बेनिफ्राय फैदों. मडेल गार्लफोरनि फट' बुथुमग्रा. आं नोंसोरनि फट'खौ जि दाग्रा कम्पानियाव हरगोन. बाह बेसे मोजां जागोन. आंखौबो नों मडेल गार्ल लानो हागोन ना? मडेल जानो आंहा जोबोद गोसोथार. Why not? मानो हाया जानो? आं बिदिखौनो नागिरनानै फैदों. नोंसोर राजिब्ला आं नोंसिनि बायदि फट' खेबनानै जि दाग्रा कम्पानियाव हरगोन. बिदिब्ला आंनि मोनसे फट' खेबबावदे. Okay, come on. फैजाजानो गिथारबायमोन. आं फैनो खोथा होखादोंमोन जोंदं. आं फैबाय. आइ आफानि मेगनाव हाद्रि सारनानै आं न'निफ्राय खारखोमाबोबाय. नाथाय नों आंखौ फोथाय खेबस' खालामनाय नङाथ'. नों दागि हायना. आं नोंखौ हाबा खालामथारगोन. नों आंखौ फोथाय. जों गोबाव खालामनो नांला. गारिया सफैनो 15 मिनिटल'सै. थुदो माबा थांदिनि. थुदो बिदिब्ला. आं मेट्रिकखौ पास जाबाय आफा. हामबाय आइ. हामथारबाय. साबद्रायथारबाय. आं जोबोद गोजोनबाय. गोजोननायल' नङा, आं गावखौनो गाव देरगानायबो मोनबाय. आंनि मान इज्जत लाखिगोना नोंल'सै आइ. आंहा कलेजाव फरायनो जोबोद गोसो आफा. हगारगोन ना आफा नों आंखौ कलेजाव फरायनो? हगारगोन आइ, हगारगोन. मानो हगारा जानो? नोंनि गोसोनि लुबैनायखौ आं सुफुंगोन. आंहा दा संसाराव नोंनि अनगायै सोर दंबावो आइ? 2 फिसा दंबावोमोन. बिसोर दा दंब्लाबो गैया जाबाय. नोम्मायाथ' संसारनिफ्राय आनज्रायलांबाय. दंब्ला जे नोम्माया बेसेबांदि गोजोनगौमोन. आइखौ नों गोसोखांबाय थाथारो ना आफा? आंबो गोसोखांबाय थायो. सम सम आइखौ आं सिमाङाव नुयो. आइ थैनानै नोंनि जिउआ जोबोद दुखुनि जाथारबाय ना आफा? दा बुंसै आइ, दा बुंसै. बेफोरबादि बाथ्राखौ दारायखांसै. दुखु फैसिनो. गोसोआ बोलो मोना जायो. नोंहा माब्ला भर्ति जाहैनांगौ आइ? दा जेबो खबर जाथ'वाखै आफा. खबर जाब्ला आं नोंनो खिन्थागोन. दे आइ, बिदिब्ला नों खबर लाबाय थादो. भर्ति जानायनि सम जाब्ला आंनो खिथादो.
नोंथांमोना दिनैनि बे जथुमनायनि थांखिखौ मिन्थिबाय जानो हागौ। जोंनि गोदोनि आबै आबौ आजौमोननि हारिमुखौ जों दिनै बावलांजोब्बाय। एम्फौ फिनाय, इन्दि लुनाय आरो इन्दि जि दानाय हाबाया जोंनि हारिनि मोनसे गिदिर हारिमुमोन। नाथाय जों दा बेफोरखौ फारि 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 बावलांजोबनो हमबाय। बिनि थाखाय नैबे फंबाया गोसो मोदोम जिउ होनानै दिनै बे बावलांनाय हारिमुखौ दैखांफिननो नाजादों आरो बे थांखिखौ लानानै बिथाङा मोनसे इन्डास्ट्रि फसंदों। बे इन्डास्ट्रिनिनो सोरजिनाय बेसाद मुवाफोरखौ फाननो थाखाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बे सेल्स काउन्टारखौ बेखेवना होनाय जाबाय। आं मिजिं लायो नोंथांमोना दिनै बे फंबायखौ मदद होनो थाखाय सायलागाम हिसाबै गांफा इन्दि सिखौ बायनानै लांगोन आरो बिथांखौ जेब्लाबो मदद होबाय थागोन। एसेनोसै, गोजोन्थों। खोनायो खोमसि हर गेजेराव दुखुथिया आफिसादाव गाबनाय दिखार नांहाब हां मासुर हाब मानि बादेंखो बोयो आयु आंबो सुसुमनाङो उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव अखानायसि सिमाङाव नुयो आं दाबो नोंनि आयना महर अराय समाव खोनायो आं दाबो नोंनि गोदै गारां उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव गोसोनि मालाया लहुरायलांबाय नोंखौ गारबोनायाव बिखाया गाव सहायनो हायैयाव नोंनि गैयै समाव आं खोनायो खोमसि हर गेजेराव दुखुथिया आफिसादाव गाबनाय दिखार नांहाब हां मासुर हाब मानि बादेंखो बोयो आयु आंबो सुसुमनाङो उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव